आरोना गेट गेस्ट हाउस क'क्राझार आं गोदो फट' खेबनो थांबाय बेयाव आइनि माबा खुरिया बेनो आरोना सेल्फि जन जाहैबाय ओमफ्राय बैजों जेभलिन दङ बेजों ओरै मा जायगायाव सफैदों नायबानो जाबाय আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন पार्किंग फुल जाखाबाय दानो 13 थारिखआवनो गाबोनथ' बुंजोबगोन गाबोन बुंनांला औ दानो बिजिरखाना आरोना गेट गेस्ट हाउस क'क्राझार मालाबा हाबफैनांगौ ना मोजां फट' खेबजानो आद्रा बानायफिननो नांगोन नामा बरियाखा फट' खेबजानो बिलाइ ओरै बिफाङा स्राय स्राय थानांगौना ओरै फारसेथिंबो जाबाय दा बिलाइया फैजोबनांगौमोन फट' खेबजानो फैदों दे खेबदो दा जोबनो थाङा दिनै माबाना बैसागु खाथिना सैदु खेबसे আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন मा जायगायाव सफैदों नायबानो जाबाय रिल्स बानायफैदों एक्टरफ्रा मालाबा आरांखौसो नांबावला नोंसोरनो जेनबायबो माथो जागासिनो बेयाव सेल्फि जन जायो मेन स्टेसनावसो थांगोन आरो गाखो ब्रिज बावसो फट' खेबजानो मोजां मोन ना फट' खेबजानो मोजां मोनलै बे जायगायाव बेग लायनो फैखाबाय फाग्लासो दोनथ'खायासै बेगखौबो बे लानानै बेयावनो दं आरोना मेन स्टेज जाबाय मेन पेन्डेल आरो फाननाय माबा बेना दंना एግዚबिसन दंबाय गिला गेलेनायाव खोमसि नुदों माथो बेनो आरोना खमायसो जाबाय थारिखआवनो बिदिबा सैद'आव माबायदि जाबावगोन होनदो
गाबोन गाखोसै ओरैनो टेस्ट नायफैग्रोदों सिलफि जोंनाव फैफिनबाय एबार नायसै जोङो बरियानो आरोना सिलफि जन जाहैबाय ओमफ्राय बैजों जेभलिन दङ बेजों ओरै बेजों जेभलिन थ्रु बबेसिम थाङो बे जेभलिना बैनिफ्राय लाना ओरैसो थाङो नै जेभलिना गाखोथ'ला फांसन नायथ'ला जोङो थांसै माथो खालामबावनो उफाय गैला होनदो गावनो गारि पार्किंआ देन्जार लागोनलै